जिसुखौ आरज खालामदोंमोन। आरजआ मा? गावखौ फोथायग्राफोरा मोनसे जानाय बायदि इउनिटि खौसेथिनि थाखाय फोथायारिफोरनि बा जिसुनि बिसाफोरनि खौसेथिनि थाखाय बै समाव जिसुआ आरज खालामनानै गालांदों। आरो बे आरजल' नङा, बे जिसुनि इच्छा। जों जे मोनसे जानांगौ, जों जे खौसे जानांगौ, जिसुखौ फोथायग्राफोरा खौसे जानांगौ, मोनसे जानांगौ, बेयो इसोरनि इच्छा, बेयो बिनि हास्थायनाय, बेयो बिनि लुबैनाय। जोङो खौसे जागोन जाया बेखौ जों थिग खालामगोन बे नङा। जोङो लोगोसे थागोन थाया बेखौ जों थिग खालामगोन बे नङा। जों जाय इसोरखौ फोथायो बे इसोरनि इच्छाया बे जों जेन मोनसे जानांगौ, जों जेन खौसे जानांगौ। ख्रिस्टियानफोरनि गेजेराव मा थानांगौ? खौसेथि थानांगौ। बिसोरनि गेजेराव मोनसे जानाय बे थानांगौ। एग्जाम्पलबो होदों जिसुआ, नों आरो आं जेरै जों सासेयानो बिसोरबो मोनसे जानो हानाय बायदि। जे ट्रायन गड, साथामजों सासे बिसोरो, साथामजों सासे इसोर बिसोरो। बे रोखोमनि मा जानांगौनो? ख्रिस्टियानफोरा, ख्रिस्ट'खौ फोथायग्राफोरा मोनसे जानांगौ, लोगोसे जानांगौ। बिसोरो खौसेयै थानो नांगौ। बे इसोरनि लुबैनाय, इसोरनि इच्छा। आरो जेब्ला बेयो जागोन, जेब्ला ख्रिस्टियानफोरा लोगोसे थागोन, ख्रिस्टियानफोरा जेब्ला लोगोसेयै थानो हागोन, ख्रिस्ट'नि सेलाफोरा जेब्ला लोगोसेयै थानो हागोन, बेखौ फोथायग्राफोरा जेब्ला खौसे जानो हागोन, बेनि रिजाल्टआ मानो? बेयाव बुंदों, अब्लासो नों आंखौ थिनहरदों होननानै संसारा। जेब्ला जिसुखौ फोथायग्राफोरा खौसे जागोन, मोनसे जागोन, लोगोसे थागोन, बेनि रिजाल्टआ मा जागोननो? अब्लानिया संसारा फोथायगोननो। संसारा माने सोर? गुबुनफ्रा, जायफ्रा जिसुखौ फोथाया, जायफ्रा जिसुखौ मोनथिया, बिसोरो मा होननानै? जोंनि खौसेथिखौ नुनानै, थारैनो जिसुआ सोरगोनिफ्राय फैनाय, बियो इसोरमोन, बेखौ फोथायगोन। मानो? ख्रिस्टियानफोरनि जि इउनिटि, बियो मानो एसेबां इम्परटेन्ट? ख्रिस्टियानफोरनि जि खौसेथि, बे खौसेथिया मानो गोनां? मानोना जोंनि खौसेथिनि गेजेरजों जोङो साखि होनो हागोन। बे बाथ्राखौ बेवहाय बुंदों। जोंनि खौसेथिया मोनसे उइटनेस जागोन, मोनसे साखि जागोन। मानि साखि? जे जिसुआ इसोरमोन, जिसुआ इसोर, बियो सोरगोनिफ्राय फैदोंमोन। बे बाथ्राखौ संसारा फोथायनो हागोन। जेब्ला नोङो आङो, जेब्ला जोङो लोगोसे थागोन, अनलायनानै थागोन, गाव बिदा फंबायफोर बायदि, जोङो गाव से बिदा फंबायफोर बायदि, आंगोफोर बायदि जोङो लोगोसेयै जों खौसेथिखौ जोङो फोथांनानै जोंनि गेजेराव लाखिनो हागोन। बेनि रिजाल्टआ मा जागोननो? बुहुमा फोथायगोननो, जिसुआ थारैनो इसोर, बे बाथ्राखौ फोथायगोननो। जिसुआ थारैनो सोरगोनिफ्राय फैनाय, बे बाथ्राखौ संसारा फोथायगोननो। अब्ला मा? जोंखौ थिनहरजानाय से बालाब 9 सिरियाव पासनि कर्म 1:8 बुंदों, नोंसोरो संसाराव आंनि साखिफोर जा। जेरुसालेमाव, जुदियाव, सामारियाव आरो गासैनो संसाराव आंनि साखिफोर जा। जोंखौ जिसुआ संसाराव दोनलांनायनि खारना मा? जों जेन बिनि उइटनेस जायो। नोंथाङा जे साखि जायो, आं जे साखि जायो, जों जे जिसुखौ साखि होनो हायो गुबुननो, जायफोरा सिनाया, जायफोरा मिन्थिया, जायफोरा दिनै बेखौ मिथिरोङाखै, बिसोरनि सिगाङाव जों जे साखि जायो। बे इसोरनि इच्छा, बे जिसुनि लुबैनाय। गाव सोरगोआव लांखो जानायनि सिगां सिगां गावनि सेलाफोरखौ बे बाथ्राखौ बुंदोंमोन, नोंसोरो जेरुसालेमावनो थाथ', नाथाय जेब्ला गोथार जिउआ नोंसोरनि सायाव फैगोन, जिसुनि बिफा इसोर खि जानोब्ला जे बिनि उपाय, मोनसे जे बिनि राहा लामा, बे राहा लामाया मा? जोंनि गेजेराव जि इउनिटि, जोंनि गेजेराव जि खौसेथि, बे खौसेथियानो प्रमान होगोननो बिसोरो थारैनो सैथो इसोरनि बिसाफोर। थारैनो बिसोर जाय जिसुखौ खुलुमो सिबियो, बियो थारैनो सैथो इसोर होननानै। माब्रै? खारन संसारा खौसे जानो हाया, संसारा अनलायनो रोङा गावजों गाव। बिसोरनि गेजेराव डिभिजन्स, गावज्लायनाय, बिसोरनि गेजेराव गावनिखौ लानानै, गावखौ लानानै गेजेराव साननाय, बिसोरनि गेजेराव माब्लाबाबो खौसेथि, आरो दिनैसिम रावबो बे खौसेथिखौ लाबोनो हायाखै। प्रिथिबियाव खौसे थानाय, लोगोसे थानाय,
पृथिबिनि गासै मानसि मानिखौ खौसे खालामनो रावबो हायाखै जोंनि गेजेराव गोबां खोथा बाथ्राखौ लानानै गोबां बिसयफोरखौ लानानै जोंनि गेजेराव गावजों गाव गावज्लायनाय रानज्लायनाय डिभिजन्सफोर बेफोरखौल' जों नुनो मोनो नाथाय जुदि बियो सैथो इसोरब्ला बियो सैथो इसोरब्ला बियो बेखौ खालामनो हागौ मानोना बाइबेला बुंदों मानसिजों जानो हाथारिफ्राबो इसोरजों जानो हागौ बेनिखायनो जि खौसेथिखौ मानसिफ्रा मोननो लुबैदों जि लोगोसे थानाय अनज्लायनाय बेखौ मानसिफ्रा मोननो लुबैदों मानसिजों जानो हाथाव नङा खारन मानसिया बहुत सेल्फिश मानसिया गावखौल' सानग्रा मानसिया गावखौल' अनग्रा मानसिया गावनिखौल' नागिरग्रा बेनिखायनो बे मानसिजों जानो हाथाव नङा नाथाय इसोरजों जानो हाथाव आरो जिसुआ बेखौनो खालामनो बियो थैदोंमोन बियो खौसेथिखौ जोंनिफ्राय नागिरो बियो जों खौसे थानायखौ हामजायो मानोना बियो बेखौ लाबोनो थाखाय थैदोंमोन जों एफिसियाव नायनो जिसुआ ओरैनो थैयाखैमोन मानसिनि गेजेराव खौसेथि मोनसे जानाय बेखौ लाबोनोनो जिसुआ थैदोंमोन जोंनि खौसेथिनि थाखायनो जिसुआ थैदोंमन जों एफिसियाव नायनो एफिसियाव जोङो दुइ आयदानिफ्राय फरायनो 14 पदनिफ्राय एफिसिया 2 आयदा 14 पद एफिसिया 2 बालाब 14निफ्राय मानोना जुदायारि आरो गुबुनारिखौ मोनसे खालामनानै ख्रिस्ट'आ गावनो जोंनो सान्थि होबाय बिसारु जाज्लायनायखौ आरो थख' थख' खालामनानै दोननाय इन्जुरखौ बियो गावनि देहाखौ क्रुसाव होनायजों सिफायबाय गावनियाव खौसे जानायजों मोननै हारिखौ मोनसे गोदान हारि खालामनो थाखाय बियो जुदायारिफोरनि आयेन बिनि हुकुमफोर आरो हुदाफोरखौ फोजोबबाय गाव क्रुसाव दोगथाबजानायजों बियो बिसोरखौ बेंज्लाय होबाय मोननै हारिखौ क्रुसजों मोनसे खालामनानै बिसोरखौ इसोरनियाव लाबोफिनबाय बेबायदिनो ख्रिस्ट'आ फैनानै नोंसोर गुबुनारिफोरनो बे जाबाय जायफ्रा इसोरनिफ्राय गोजानाव दंमोन आरो जुदायारिफोरनो बे जाबाय जायफ्रा खाथियाव दं बिसोर बयनोबो सान्थिनि गाहाम रादाबखौ फोसावफैबाय जिसु ख्रिस्ट'आ मानो थैखोनो जोंखौ थख' थख' खालामनानै दोननाय जि इन्जुर बर' बाइबेला बुंदों इन्जुर होननानै जोंखौ बियो फाराग खालामनानै दोननाय जि इन्जुर बे इन्जुरखौ सिफायनानै गावसोरखौ इजराइलारिफोर होननानै बुंनानै लादों जायफोरखौ इसोरा इजराइलारिफोर होननानै बिसोरनो मुं आरो बिसोरनो माखासे खाबुफोरखौ होनानै मोनसे हादर हिसाबै बिथांमोनखौ मोनसे नेशन हिसाबै इसोरा बिथांमोन इसोरजों सायख'जानाय मानसिफोर बिसोरो इसोरनिफ्राय गोजानाव थानाय मानसिफोर होननानै आरो बै इजराइलारिफ्रा बै जिहुदिफोरा गावसोरखौ इसोरजों सायख'जानाय मानसिफोर होननानै बिसोरनियाव दुगानाय दंमोन गोग्गानाय दंमोन आरो गुबुन गासैखौ बिसोरो गाहायाव नायोमोन इसोरजों सायख'जायैफोर होननानै बिसोरो गाहायाव नायोमोन बेबायदि मोनसे मोननै जाति होननानै बेवहाय बुंदों बाइबेला मोननै जाति इसोरजों सायख'जानायफोर आरो इसोरनिफ्राय गोजानाव थानायफोर बेबायदि मोननै रोखोमनि जि जातिफोर मोननै रोखोमनि मानसिफोर बे मानसिफोरखौ मा खालामगोनो जिसु ख्रिस्ट'नि क्रुसाव थैनाया मोनसे खालामबाय बिनिखायनो बुंनो नागिरदों बाइबेला बे थैनायनि कारनानो मा जोंनि इउनिटिनि थाखाय जों जेन मोनसे जायो इसोरनियाव जों जेन खौसे जायो इसोरनियाव जिसु ख्रिस्ट'आ ओरैनो थैयाखैमोन बेनि थैनायनि जि कारन बे गोनां मोनसे कारना जाबाय जोंनि खौसेथिनि थाखाय बियो थैदोंमोन जिसुनि इच्छाया बेमोन जों जेन मोनसे जायो जिसुआ ओरैनो थैयाखैमोन बेनि थैनायनि कारना मा जों जेन मोनसे जायो जों जेन खौसे जायो बियो जोंनि गेजेराव जे इउनिटिया थायो जोंनि गेजेराव जे गोरोब थायो बिनि थाखाय बियो थैदोंमोन जिसु ख्रिस्ट'आ बेखौ फोरोंदोंमोन जोङो मथिनि जों 12 आयदायाव नायो मथिनि 12नि 25खौ फरायनो बेवहाय जिसु ख्रिस्ट' गोनां मोनसे बाथ्रा बेवहाय बुंदोंमोन नाय मथि 12 आयदा 25 पद गावजों गाव नारज्लायनाय गंफ्रोमबो रायजोआ गावफ्रुलाङो आरो बबेबा नोगोर एबा न'खराव गावजों गाव नारज्लायनाय जायोब्ला बे नोगोर एबा न'खरा थावरिनो A house
that is divided cannot stand होननानै बुंदों मोनसे नखराव गोरोबलायनाय गैयाब्ला खौसेथि गैयाब्ला बे नखर बे जाति बे हारि गसंथानो हाया होननानै बुंदों आरो जिसुआ जुदि खौसेथि गैयाब्ला जिसुआ बेखौ फोरोंदोंमोन खौसेथिनि बाथ्रा अबसे बेयावहाय बियो गुबुन मोनसे बाथ्राखौ सोमोन्दो लाखिनानै बे गोनां बाथ्राखौ बियो बुंदों आरो बेयाव खौसेथिनि जि बाथ्रा बे बाथ्रायानो बेरखांदों जिसु ख्रिस्ट'आ बेयाव बे गोनां बाथ्राखौ बुंदों जे जि नखराव खौसेथि गैया जि जातिनि गेजेराव जि हादराव खौसेथि गैया खौसेथि गैयाब्ला बेयो गोग्लैगोन बे बाथ्राखौ जिसुआ गावनि खुगाजों बियो बुंदों फोरों